Audio Jungle. Audio Jungle. Within the permissible jail limit, only those persons will get a बाकी तो रिपोर्टर सारा रिपोर्टर सारा बाकी रहता बाकी रहता एक दिन जरा लोग नेक्स्ट साइड खड़े खबर हम दर्शन अच्छा दे यार नहन भाई यार नहन जा रे जतन हामबाय जे प्रेस मीडिया तीन फाइमान जाफैनाय रंनो आं खबर हामबायाफोरो जों तीन जतन साइमानो त्रिपुरा राज्यो त्रिपुरा हास्तेव कयेक दिन गोबां रेप ओंगै थांखा कायसाया कनैया गोबां रेप नरजन खोनाजाक अलरेडि जे तेलेमुराव जे खरकसा 17 बছর त्रिपुरा जों जे खरकसा गैंग रेप माने आबुनतयै जों तीन बिजों मादि मोजों लायखा तेरो चिन लगेसिनि गोबां छात्र दा जुबक दङ जों बेले खा खामलायजाक अबनतयै सो चिनि रिक्वेस्ट चिन आपिल अबनो चिनि अनरेबल सीएम डेपुटी सीएम अनरेबल एमपी ताइ चिनि स्पेशल जे त्रिपुरा सा 20 जन एमएलए दंनाय आं जतन कयनाय प्लिज नर फाट फाट खायै जे रमजानाय जों जन खबर मानजाक ताइ खरनि रमजायखौ ताइ 3 जन दा 4 जन रमजाक होनो जों खबर मानजाक आमरनो सुदु जेलो सिमितलाङै आरांका माइसारि तंगं लाख जों आमसो जों तिने बहुत जों पुलिस बंग रम का ठीक आं बेला हामाया फुर त्रिपुरा पुलिस रंनो रमा बगे हाइफानो रमै तलां खाजेलो आमसु बाय थेजों लाख जों बंग शास्ति नायो जे रेप खाजनाय जे विक्टिम जों बिन बाय जों जस्टिस नायो जों जेसके फनो नाजि त्रिपुरा हास्तिन बारे रगो जे फ्रो रेप अंगो जे रेपिस रंनो गोबां शास्ति रजागो फियाबासिन त्रिपुरा जौनोगो 2 दिन 3 दिन नि परे आज रेपिस रक आज रेप खानि र हाय जगै थांबायो आबगे त्रिपुरा जौ गोबां रेप फानो आबो ताइ तम छानाय आबो स्टॉपिंग सो आई रिक्वेस्ट खायो आगिबो गोबां रेप जन नुगो फियाबा आज रेपिस रंनि कुनो शास्तिं अनबागे जे रेप खानि रंबो खाव किरिमा हाबिया आबगै बार रिपीट खारे बुंग दङ सो आं जतन कयनाय जे ताव रेप खायनाय ओ जे गैंग रेप खायनाय जे मानजानाय रंनो जेसके फानो फासि मारनाय जों फासि दाबि खायो जों तिनर गोबां जबक गोबां छात्र दंसिन लगिबो तब जों कोरोना कोविड-19 नि बागै जों तिनि कतर गेलारिं खायलिया जों सोशल डिस्टेंस नारगन बिसिनो जों तिनि अरो कायसा मुमादि मसंनाय माने के पान्डा खायलेग ताव नेमाके जों खा खामतै त्रिपुरा बासि जतन खा खामजाक अ न्यूज त्रिपुरा सिम बाथागलिया नेशनल मीडिया रो फै काजन रो नुगै दङ सो आं हायनो हाय रिक्वेस्ट खायो जे त्रिपुरा पुलिस जे फाट फाट जेसक मानसाक आज जे रेपिस रंनो जेसके फानो फासि रनानि भिडिअ सामना खायनाय जों सिरिं दंनाय के ताखुदे बकुक सं जों नायदि जों फेसबुक चिरखं लायो जों वाट्सएप चिरखं लायो फियाबा 2 दिन 3 दिन पर जों बगै थांगो आबागै जोंबो बगै लायगला अ रेप जेकुन बरम नगोगि मानो निनि नगोगि मानो आनि नगोगि मानो सो अमो जों तिनि जदि जों मथाग लाया हंगाके अ रेप दिन बारिन दंनाय सो जों तिनि जोंनि खरं दिसौ जोंनि सिगला रक जोंनि जुबगर दङरो चिनि कासा अबनो चिनि रिक्वेस्ट
आं बार सावो आं आगिम साजा सासिङाव सावो जे रेप खायनाय जे रेपिस्ट रंनो फाट जेसके फन कुडटी सावोय बंनि बिरुद्धे ताम सास्ति दं स्पेशली जों जे सास्ति सानमानि हिंगाके फासि मारनाय बंनो हें टिल डेट फासि मारनाय सजतरनो हामबाय बिसिकक सालिया ताम हिमाके पुलिस रबो जोंनो बिसिकन समिरलिया सो आं त्रिपुरा पुलिस रंनो हामबाय आरो जोंनो दिनै अमु खायना बागै जोंनो पारमिसन रोमा बागै आं बेले खाबे हामबाय फरो चिनारनि पुलिस प्रशासन दङ सो जरा मिडिया रंनो हामबाय खाबो दङ केसरनि बरबो दङ गोबां छात्र विंस बा गोबां जुबुर दङ अब कुनो एक्चुअली जे कुनो प्रब्लेम सल्व खायना बागै कुनो म थांना नांगा बकास दङ नां बर बका दङै फायो आरो जों म थाङै फाया जों तिप्रासाङै फायो जों तिप्रासानि जों तिप्राजों जास्टिसनि बागै जों फायो